น้าปื้นทางนักเดินหน้าน้าปื้นทางนักเดินมาเดินให้जोङो आं बिहनाव फैदों ओमफ्राय एसे ना हमनो थांनो नागिरदों माबायदि मोनो नायनोसै नै लाखाबाय बुस्थुखौबो मा थांगासिनो दं लोगोफोर नायबाय था दे जाबाय सिफा गोजान दंबावोसो सानैया ओइनै सौहैगोरबाय नाराबारिसो थाबाय थानांगौ नै बिथिं बेसर दं मेंजोब्बाय सेन्देलबो गानजाया ओमफ्राय हाथर हाला दंजोबो नै एन्जर जावनाय सोरबा ओइनै सानैया ओइनै दा सफैबाय लोगोफोर नैबेनो जोंना डेस्टिनेसन मेंजोब्बाय फैबाय नै बाव जों बसिगोन आरोखि दा नायलांदो लोगोफोर मोजां मोनोबा लाइक शेयार खालामनायखौ बावनाङा दे बेसेबां ना मोनो आनिबो दं नै दा देखायगोन ओरैबायदि सान्दुं दुब्लि गेजेर 요 나서롱어 밀라 나서 뛰는가 신토리야 사이 신토리야 해봐라 맞지 네 강클 맞지 이거 피는 거야 이씨보다 해자 등나 쩌디냐 뭐 아니 신이 오시나 한번 미치면 자 네 크랩 아유 나갈래 이거지. 베트남 스타일 비잖아 이런. 네, 제일 많더라. 네가 이제 빨리 너 하나 두 하나 씩 빨리.
मेंनायानो थैनोसै ओरैबायदि गोजान बाबामोननि न'निफ्राय जालालै गोजांनि गोजांजोब्बाय नायाबो एसे मोनदों ओमफ्राय दा देखायनोसै र' नै जाला गोजांनायानो जाला आयौ दा नों माबा जाबायना 3:30 फाग्ला मोननायाबो मोनबाय जों एसे नाखौ दा नायनोसै र' खांख्राइ बांसिन थांसै थांगासिनो दं दा न'आव थांसै हमनायखौथ' दहाय आं देखायखाबाय नोंदां थाबायग्रोसै न'आव थांग्रोसै